बिटिआर गोजोन गोरोबथानि 4 बोसोर बे समाव सुनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा कमिटमेन्ट लाखिनाय बायदियै एकर्डनि दफा मावफुंनांगौनि जि मोनसे दायथ' दङमोन, बे दायथ'खौ जोङो जेसेबां हायो मेक्सिमाम लेभेलसिम जातीय सार्थ, जातिनि अस्तित्व आरो बर' हारिनि थामोन्था रैखाथि आरो बड'फानि आदर्शखौ लानानै सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो। आरो माहारियारि आफाद आरो सुक्ति सागानगिरि आफाद हिसाबै जों बेखिनि हाबाखौ मावदों। गुबुन फारसेथिं सुक्तिनि उनाव बे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारि भाबै सुक्तिनि उनाव दाजानाय बिटिआर काउन्सिल प्रमद बर' बिथांनि जे काउन्सिल आरो काउन्सिलनि मुरब्बि चिफ जानानै बिथाङा आसाम सरकार, भारत सरकारजों जिखिनि खामानि मावनो गोनां दङ, जोंनि जि दाबि आरो रायजो राजानि जि एसपिरेसन बिनि सायाव बिटिआर काउन्सिला खामानि मावगासिनो दङ। जौगानाय एजेन्डानि बागै जिखिनि मावनो गोनां, बुंनो गोनां, घोषणा होनो गोनां दङ, बे एजेन्डाफोरखौ लानानै काउन्सिला आलादायै खोथा बुंगोन। खिन्थु जोंनि नोजोर आरो जोंनि दृष्टिभंगियाव बिटिआर काउन्सिलनि मुरब्बि जानानै आरो नैबे एकर्डनि सागानगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आन्दलनकारि सासे दैदेनगिरि हिसाबै एनडिपि, एबसु आरो इउबिपिआव जइन जिहेतु एकर्डआ जादोंमोन, बिथाङा दिनैबो एकर्डखौ लानानै भेरि माच सिरियास आरो बे लेभेलाव खामानि मावदों। बेखौ लानानै जोंहा गोथौयै फोथायनाय दङ। सुनितपुर जिल्लानि रायजो राजायाबो गोथौयै मोनसे आत्मबिश्वास दङ। आरो दिनै बातासिपुर मिलन हाइ स्कुलाव बे 4 बोसोरनि समाव 41खान गामि जि सोसननाय थांनाय 26 जानुवारि 2023 बे 60खान गामि घोषणा होनायनि 41खान गामिनि रायजो राजाखौ दिनै लिंहरनानै सावरायनाय जादों आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ लानानै सरकारा गावसोरनि एजेन्डाखौ मावफुंनायनि थाखाय रायजो राजाफोरजों बिथांमोना सावरायनायनि दिनै थांखि लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्डनि मोनसे पार्ट, बेखायनो जोङो बे मेलखौ लिंनानै होदों। दा बाथ्राया जाहैबाय जे 60खान गामिनि गेजेराव 19खान गामिया हाबबावनांगौ दङ आरो बेनि थाखाय आसाम सरकारनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों टाइम एन्ड एगेन दुलाराय बर' फरायसा आफादा नारसिनदों, बार्गेनिं खालामदों आरो केबिनेट जिरायनायनि गेजेरजों एप्रुभेल होनानै राज्यपालनि नटिफिकेसन अर्डार जारि खालामनांगौ, बेखौ जोङो दाबि दैखांदों। अलरेडि आङो एसामिस मिडियायावबो बुंबाय, गिबि मन्त्रि बिथांनो लेटार हरनाय जादों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे गामि सोसननाया गोख्रैनो जागोन। खिन्थु जोंनि दाबि दिनै बे बातासिपुर सुनितपुराव गसंनानै गहपुर माने लखिमपुरनि सिमुलिगुरिसिम जि गामि जोंहा सोसनबावनांगौ दङ, रेभिनिउ आरो एफआरसि एरियानि बे 19खान गामिखौ कड अफ कन्डाक्टनि सिगांनो गोख्रैनो थिसननायनि खामानिखौ मावनांगौ होननानै आङो दिनै फिन दाबि दैखांदों। आरो आद्रा थानाय 600-700 जि गामि दङ बिनि घोषणायाबो माने खोब गोख्रैनो जानांगौ। दा बेखायनो एफआरसि ओनसोलाव लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ। 2020नि सिगां बे खामानिया जायाखैमोन। एकर्डनि उनाव 2020नि उनाव 10,614 परियालनो नैबे सुनितपुर बिश्वनाथआव हा होनाय खामानिया कमप्लिट जाबाय। आद्रा थानाय 10, 15, 20 हाजार जि दङ बे कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय डिसि सुनितपुर डिसि बिश्वनाथआ खामानि मावगासिनो आरो बेनि सायाव रायजो राजाफ्रा बिसास लाखिनांगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेयाव समस्ति दानांगौ। समस्ति दानायनि गेजेरजों बिनिफ्राय एमसिएलए दैथायहरनांगोन आरो बेखायनो भारत सरकारखौ जों नारसिनदों जे बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जि 54था समस्ति दानांगौ, बे दानायनि खामानिखौ भारत सरकारा गोख्रैनो मावनांगौ। आरो बे लेभेलाव दाख्लैबावै अमित शाह बिथांखौ हम मिनिस्टारखौ जों जेब्ला लोगो मोनो, बिथाङा मोननै खोथाखौ स्पस्त बुंदों, बिटिआर एक्ट बानायनांगौ, समस्ति दानांगौ, जौगानायनि थाखाय इनस्टिटिउसन गायसननांगौ, कड अफ कन्डाक्ट थांनायनि उनाव भारत सरकारा खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों। दा बेखायनो दिनैनि बे मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फिन जोङो रि-एसिस खालामो भारत सरकार, आसाम सरकारखौ दाबि दैखाङो जे सुक्तिनि आद्रा थानाय दफाफोरखौ गोख्रैनो मावनांगौ आरो लोगोसे रायजो राजानि। सार्थआव, जातिय सार्थनि थाखाय एबसुआ रायजो राजाजों थानानै खामानि मावलांगोन। बे खोथाखौ आं स्पस्थ'यै घोषणा होबाय। गोजोन्थों। बोरै लाना हमनो। खेरानि गहपुर बिस्वानिफ्राय, ब्रह्मपुर गहपुर बिस्वनाथनिफ्राय करनिधान टंला टङिया गहपुरनिफ्राय।